Hello लोगोफोर ने दासो इनकाम मैया जोङो 8 बाजानो ट्रेन दिल्लीनिफ्राय गाखोदोंमोन आरोना माने जों न' फारसे आगान होनो थाखाय जानिखि जोङो दिल्लीयाव फैदोंमोन जे बड'लेण्ड उत्सवआव आरोना जे बेवहाय जे ओरैबायदि गिदिर प्रग्राम जादोंमोन जे बे प्रग्रामाव जानायाव माने जानिखि कालचार टीम बिथांमोनखौ माने टाइम मथे माने इनकाम मोनजायाखै माने जानिखि मैया हरनिफ्राय दा नै टाइमा केटा जाबाय उन सिगां दाबानिया मोनना मोनाखै 7:15 दासो इनकाम बेबायदिबा ना बेबायदि इनकाम होयोबा मानसिया लेरलाय दुरबल जालांगोन सोरबा माने इनकामखौ एसे थाब खालामनांगौमोन आरोना जायनिखि सार बिथांमोना जे दायित्व लादोंमोन जे बिथांमोनाबो हायासै जे माने हायासै नालाय दा थेवब्लाबो जे बिथांमोना जानिखि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि जे सार बिथांमोनखौ एसे खालामनो थाखाय बेबायदिखौ होननांगौमोन बा गावबागाव एसे होननांगौमोन जे जानाय लोंनायनि होनब्ला माबा माबि बायनानैब्लाबो जानो हागौमोन माने इनकामखौनो नेबाय थादोंमोन नालाय वा मा जागौमोन न' मैयानिफ्राय इनकाम गैया हरनिफ्रायनो दासो हराव बेबायदिबा मानसिया थैलांगोन बाब्रेबा एफा गोजानाव मोसानो फैनायाव खस्थ' जागोन मानसिया जानिखि बेबो कालचार ट्रेननि टीम बावसो बिउ बे ट्रेनाव एफा लेट खालामदोंना इनकाम होनायफोरा बाब्रेबा मा जागोन थैलांगोनलै हेल' लोगोफोर ने दासो इनकाम मैया जोङो 8 बाजानो ट्रेन दिल्लीनिफ्राय गाखोदोंमोन आरोना माने जों न' फारसे आगान होनो थाखाय जानिखि जोङो दिल्लीयाव फैदोंमोन जे बड'लेण्ड उत्सवआव आरोना जे बेवहाय जे ओरैबायदि गिदिर प्रग्राम जादोंमोन जे बे प्रग्रामाव जानायाव माने जानिखि कालचार टीम बिथांमोनखौ माने टाइम मथे माने इनकाम मोनजायाखै माने जानिखि मैया हरनिफ्राय दा नै टाइमा केटा जाबाय उन सिगां दाबानिया मोनना मोनाखै 7:15 दासो इनकाम बेबायदिबा ना बेबायदि इनकाम होयोबा मानसिया लेरलाय दुरबल जालांगोन सोरबा माने इनकामखौ एसे थाब खालामनांगौमोन आरोना जायनिखि सार बिथांमोना जे दायित्व लादोंमोन जे बिथांमोनाबो हायासै जे माने हायासै नालाय दा थेवब्लाबो जे बिथांमोना जानिखि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि जे सार बिथांमोनखौ एसे खालामनो थाखाय बेबायदिखौ होननांगौमोन बा गावबागाव एसे होननांगौमोन जे जानाय लोंनायनि होनब्ला माबा माबि बायनानैब्लाबो जानो हागौमोन माने इनकामखौनो नेबाय थादोंमोन नालाय वा मा जागौमोन न' मैयानिफ्राय इनकाम गैया हरनिफ्रायनो दासो हराव बेबायदिबा मानसिया थैलांगोन बाब्रेबा एफा गोजानाव मोसानो फैनायाव खस्थ' जागोन मानसिया जानिखि बेबो कालचार ट्रेननि टीम बावसो बिउ बे ट्रेनाव एफा लेट खालामदोंना इनकाम होनायफोरा बाब्रेबा मा जागोन थैलांगोनलै